नोंनि मेगना जादों जायाखै? नोंनिलाय? आइये मेगन गाज्रि जाजोब्बाय नोंसो। मेगन गाज्रि जादोंलै मेगन गाज्रि जादों। उफाय गैया। ओरैबायदि आलौखायो सयथिबो। जाजोबखादों न'खरैनो साब्रैबो बिमा बिफा फिसा सानै। गारियाथ' लासैसो सालायनांबाय। ओरैबायदि आलौखायो मेगना। मेगन गाज्रि जादोंरा आंहालाय थिखोना आलौदों। दखानाव थाङा फैबाय आं। नायनोसै सानसेजों हामगोन। न' लुनांगौमोन मेगन गाज्रि जानायनि थाखायनो न'खौ लुनो हायाखिसै। नांबावगौलै एसे नै लिंथार होनो मोनाखै लिंथार होनांगौ। बुस्थुफ्राखौ बायनो हाया हाया जादों। बेखौबो प्लास्टारा बुनो मोनाखै नै दाबो प्लास्टार बुनांगौ। नै बेहाय जाजोब्बाय प्लास्टारल' बुनांगौसै खोरखि होनांगौ दरजा होनांगौ।